थांनाय नभेम्बर दानाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव खुंजानाय बड'लेण्ड महाउत्सवआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होदोंमोन फोरोंगिरि बरुवा कान्त ब्रह्मआ दिहुननाय ह' चि मिन्हनि हादर भियेटनामखौ नुबाय बिजाबखौ। बरुवा कान्त ब्रह्मआ तामुलपुर जिल्लानि मुहुरिपारा सिलिमा गामिनि थागिबि आरो बिथाङा 1978 इं मायथाइनिफ्रायनो मुहुरिपारानि उत्तर बेतना गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावदोंमोन। बेनि उनाव 2015 इं मायथाइनिफ्राय गाहाय फोरोंगिरि महरै हाबा मावनानै 2020 इं मायथाइयाव आजिरा मोनो। बरुवा कान्त ब्रह्मआ फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे बिजाब सोरजिनाय आरो थुनलाइ सिबिनाय जेरावबो बिहोमा होबोदों। बिथांनि बुंथिनाय बादिब्ला 1985 इं मायथाइनिफ्राय 1999 इं मायथाइसिम रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादाव नेहाथारि महरै आरो 1999 इं मायथाइनिफ्राय 2002 इं मायथाइसिम आफादगिरि महरै बिबान लाबोदोंमोन। लोगोसेनो 2011 इं मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो 2015 इं मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिम लोगो आफादगिरि महरै बिबान लाबोदों। बेजों लोगोसेनो बर' रेबग्रा आफादनि नेहाथारि महरै 2017 इं मायथाइनिफ्राय 2022 इं मायथाइसिम बिबान रुजुननानै बर' समाजाव बिहोमा होबोदों। आथिखालाव साहित्य अकादेमि सुबुरुन आफादनि सोद्रोमा महरै बिबान लानानै खामानि मावनानै दं बरुवा कान्त ब्रह्म बिथाङा। बरुवा कान्त ब्रह्मआ सोरजिनाय बिजाबफोरानो जादों सोदोब अ सोदोबनि आलाप, खिथेर सुंद' सल' बिजाब, जिउ खन्थाइ बिजाब, बर' भाषा शिक्षु फुथाइ, जातकनि सल' राव सोलायनाय, देंखोस्रि, गथ'साफोरनि बिजाब, गुमा दावराय गथ'साफोरनि बिजाब, आंनि दावबायनायनि मोन्दांथि, नरवेआव दावबायनाय आरो मोन्दांथिनाय, ह' चि मिन्हनि हादर भियेटनामखौ नुबाय बायदि बायदि। खुलुमबाय। गिबि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बे बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आंनि सिनायथिया जाबाय आं आसलते आंनि मुङा जाबाय बरुवा कान्त ब्रह्म। आंनि गुबै सिगांनि न'आ जादोंमोन बालाबारि 3 नम्बर बालाबारि। आंनि आफानि मुङा जाबाय हेमकान्त ब्रह्म, आइनि नामा जाबाय हास' ब्रह्म। बिनिफ्राय साख्रिनि तागिदायाव आं जिहेतु फोरोंगिरि, बे साख्रिनि तागिदायाव आङो बै माबानिफ्राय 80 सनसोआवनो आङो नैबे सिमिला गामियाव फैनानै बेवहाय थाफैदों। आंनि जिथु बालाबारि जोनोम गामि, बे जोनोम गामिखौ आं नागारनानै न'आव फैनानै आं थाफैनो गोनां जादों। बेनिफ्रायनो साख्रि मावोमोन आङो उत्तर बेतना गोजौ फरायसालियाव। बेसेबां मायथाइनिफ्राय साख्रि मावो? आंथ' जों मेट्रिक पास खालामनाय लोगो लोगोनो आं हाबदों। बेसेबां माने 78आव जोंफोर मेट्रिक पास खालामबाय। 78आव माने पास खालामनानै आं नैयाव एमइ स्कुल हिसाबै उत्तर बेतना एमइ स्कुलमोन, बे उत्तर बेतना एमइ स्कुलाव आङो बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै आं हाबदों। आरो बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै हाबनायनि उनाव उत्तर बेतना हाइ स्कुलाव जिमानखिनि बर' सेक्सननि माने पस्ट फैदों, बे पस्टखौ आं लाना फैदोंमोन। आं लाना फैदों माने आंल' नङा, आंजों आरो कमिटिनि मानसि सासे दङमोन खास्ति आदा होननाय। बे खास्ति आदाखौ लानानै जोंफोर गुवाहाटि काहिलिपारायाव थांदोंमोन। काहिलिपारायाव थांनानै जोंफोर दुदि ब्रह्म बै समाव सारा दङमोन। दुदि ब्रह्म साराव निफ्राय जोंफोर बहुद गिदिर पस्ट लाना फैदों। माने एलपि स्कुलाव साइन्सनि मास्टार, आर्ट्सनि मास्टार, बेनिफ्राय माने हाइ स्कुलनि मास्टार, हाइ स्कुलनि मास्टारखौबो आङो लानानै फैदोंमोन। बुंनो थाङोब्ला गासै बर' मिडियामनि जिमान गिदिर पस्ट दा बर्थमान उत्तर बेतनायाव दङ, बे उत्तर बेतना हाइ स्कुलाव थानाय बर' मिडियामनि जिखिनि फोरोंगिरि, बे फोरोंगिरिखौ जोंनो सेंसन खालामना लाना फैदोंमोन एकमात्र दुदि ब्रह्म सारनि अननायाव। बिथांखौ जोंफोर माने दाबो माने मख'नांगोन। नोंथाङा दा आजिरा मोनदों? आं आजिरा माने 2020 मायथाइयाव आङो आजिरा मोनदों। हेडमास्टार हिसाबै जानानै आङो आजिरा मोनदों। नोंथाङा थुनलाइ आफाद बा बबेबा गौथुमारि आफादफ्राव बिबान लाबोनाय? आंथ' थुनलाइयाव होननानै बुङोब्ला 78आव निफ्रायनो जोंफोर सरासनस्रायै जिहेथु आंनि आफाया
रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि गायसनगिरि भाइस प्रेसिडेन्टमोन बे आफानि माबायावनो माने बिथांमोननि बे जितु माने सरसा खालामनाय बे बिथांमोननिफ्रायनो 78निफ्रायनो सरासनस्रायै बेबायदि जोंफोर माने थुनलाइयाव जों बाहागो लाबोदों बेनिफ्राय आङो रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि गिबियावनो आङो सेक्रेटारि जाबाय रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि सेक्रेटारि जानायनि उनाव आं भाइस प्रेसिडेन्ट जाबाय भाइस प्रेसिडेन्टनि उनाव आं प्रेसिडेन्ट जाबाय जेब्लानाखि प्रेसिडेन्ट जायो बे टाइमाव जोंनि भारत माने अखमनि जितु माने आबहावा बर'फोरजों बिएलटि एनडिएफबि तमाम दादलाय सुदलाय जादोंमोन बे दादलाय सुदलाय जानायाव होमबानिया बिनेस्वर दाया सेन्ट्रेलनि बर' साहित्य सभानि आफादगिरिमोन बे आफादगिरि जानाय टाइमावनो आंबो रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि जादोंमोन बे समाव जोंफोरा ओरैबायदि जादोंमोन जे जोंनि रङिया जिल्लायाव खान्थिनि जितु माने माबानाय सावरायनाय बे खान्थिनि सावरायनायखौ आंनियाव बिबाना गोग्लैदोंमोन बिसेसभाबे दा दिनै जितु स्पिकार माने बिश्वजित दैमारि बे बिश्वजित दैमारिया अब्ला बिथाङा माने सेन्ट्रेल एबसुनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन बिथांनि दैदेननायावनो बिथाङा जोंफोरखौ माने बिथोन हरो आरो बिथोन हरनाय लेखायै जोंफोरो गरेस्वर तामुलपुर नावकाटा रङिया एरै हालामनि गासै बर'फोर एबसुफोरखौ लानानै एनडिएफबि बिएलटि फोरखौ ज' लानानै जोंफोरो बे देराग्रा मुसाहारिनि जितु माने एमएलए हस्टेलाव जों रायलायनाय माने गोजोन लाबोनो थाखाय बुथारलायनायखौ बन्द खालामनो थाखाय जों रायलायनायनि खामानिखौ आं मावनो गोनां जादों बेबायदि आङो थुनलाइनि बागुमामोन बेनि उनाव जेब्लानाखि तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभाया दाफाम माफाम दाबाय दानायनि उनाव आं तामुलपुर जिल्लानि माने सेक्रेटारि जाबाय आं सेक्रेटारिनिफ्राय उनाव बेनिफ्राय आं बर' भाइस प्रेसिडेन्ट जाबाय आं बर' साहित्य सभानि तामुलपुर जिल्लानि भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय उनाव पुनर आरो आङो माने बर' राइटार एकाडेमिनि सेक्रेटारियाव मुखुब जानानै थाहैबाय सेक्रेटारि मुखुब जानायनि उनाव फिन दा आङो माने बर' सुबुरुन साहित्य एकाडेमिनि बर' सुबुरुन आफादनि आं सासे सोद्रोमा जानानै दङ दावलागे आङो थारमाने बे खेलाखौ मावगासिनो दङ आरो बेनिफ्राय आंनि नाजानायावनो जोंनि आंनि नाजानायावनो बिसेसभाबे जोंनि माबायाव मा होनना बुङो मुहुरिपारायाव मानिनां माने बड'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ बिथाङा जोंनो 1.5 कोटि थाखा माने हारसा बर' साहित्य सभा आरो बेनिफ्राय हारसा अखम साहित्य सभाजों एखेलगे समन्वय भवन लुनो थाखाय जोंफोर 1.5 कोटि थाखा जों मोनबोदों दा जोंना फ्ल'रा गाहायनि जितु माने अफिस बे अफिसखौ जोंफोर बेखेवनाय जाबाय आरो आपार स्टेपनि अर्थात माने सिगां गोजौ खलबनिखौ जोंफोर दा लुगासिनो दोङो बेखौ माने प्रमद बर' सारा जोंनो होदों बेनिखायनो बे सेगावनो प्रमद बर' सारनोबो माने जोंफोर साबायखर हरनांगोन आरोखि बान्था जोंफोर माने बिथांखौबो साबायखर हरनांगोन बिथांनि नाजानायावनो जोंनि बे न'आ जितु जोङो समन्वय बे समन्वया जोंना जाफुंनो हादों आरोखि नोंथाङा मथा मथि गां 8ल' नङा गां माने 11 जाहैबाय आंना जेरैबायदि माने मा होनना बुङो मा होनो सर्ट स्ट'रि बुक बे माने खिथि होनाय गांसे आं बेखौ लिरनाय जादों आरो बेनिफ्राय जिउ होननाय खन्थाइ गांसे लिरनाय जादों बर' भाषा शिक्षा पुथि बे गांसेखौ जोंफोर जथाय जुथुमनाय जादों जातकनि सल' बे जातकनि सल'खौ आं राव दानस्लायनाय जादों आरो बेनिफ्राय सोदोब असोदोब बेखौ जोंफोर जयै दिहुननाय जादों आरो बे देंखोस्रि माने एनबिटिनि गेजेरजों माने बेखौ राव दानस्लायनाय जादों देंखोस्रि होननाय गांसे शिशु साहित्य बेखौ आं राव दानस्लायनाय जादों बिनिफ्राय माने गुमा दावराय होननाय गांसे बिजाब आं गावनो माने सोरजिदों माबानि सल' बियो मा होनना बुङो बेखौ खुदिया थुनलाइ बेनिफ्राय आंनि दावबायनायनि मोन्दांथि जों जिবিলাক माने माबायाव भारतबर्ष जेराव जेराव माने गिदिंदों हमनानै ला जोंफोर माने माबायाव थांदों मा होनना बुंदों काश्मीराव थांदों वाघा बर्डाराव थांदों दक्षिण भारताव थांदों जोंफोर बेनिफ्राय डिब्रुगड़आव थांदों शिबसागराव थांदों जों नाव दावबायदोंमोन माने जोंफोरखौ
असम सरकारनि चन्दन ब्रह्मनि दिनाव चन्दन ब्रह्म जोंफोरखौ असमनि जायफोरा माने बर' लिरगिरि बे बर' लिरगिरिफोरखौ बुरलुंबुथुर दावबायनो होनाय जादों बेयाव खाफाला मोजां जोबोर खानै रिङियानिफ्राय जोबोर खानै आं आरो बेनिफ्राय रमाकान्त बसुमतारी बे रमाकान्त बसुमतारी जोंफोर खानैदों बे दावबायनायावबो मादों बेफोरनि गांसे ज' जथायनानै आं माने मा होनो आंनि दावबायनायनि मोन्दांथि होननाय गांसे बिजाब आं सुजुदों गिबियाव बिनि उनाव आङो नरियाव थांबाय नरियाव थांनायावबो आं नरियाव थांनायनि दावबायनाय बेखौबो आङो माने सुजुबाय भियेटनामाव थांदोंमोन भियेटनामाव थांनायनि आं भियेटनाम आरो बिनिफ्राय भियेटनाम हुसिमिननि हादर भियेटनामखौ नुबाय बे बिजाबखौ आं सुजुबाय बेनि उनाव जों बांलादेशआव थांदों दा बांलादेशआव थांनाय बिजाबखौ आं दा माने लिरगासिनो दोङो बे लिरनानै फैगोन जुन जुलाइनि गेजेराव आं बे बिजाबखौ आङो माने महर होनाय जागोन आरो गथिखे आं सानदों जे भियेटनामनि बाखि जिखिनि माने माबाबाय नरियाव थांनाय बे नरियाव थांनाय बिजाबा खुब सुन्दर जादों होननानै बहुतखिनि मानसिफोरा आंखौ बुंदों फरायगिरिफोरा आंखौ बुंदों दा भियेटनामनिखौ आङो थांनाय माने माबायाव 15 बेनिफ्राय 16 बेयाव नभेम्बराव महत्सब जादोंमोन नालाय दिल्लीयाव बे दिल्ली महत्सबाव 16 नभेम्बर खालि मानिनां बे प्रमद बर'नि गेजेरजोंनो बेखौ माने बेखेवनाय जादों आरोखि दा बेखेवनाय जादोंब्ला आं कलेजा रानना होदों कलेजाव रानना होदों गरेस्वर कलेजाव रानदों बेनिफ्राय गरेस्वर हायार सेकेन्डारियाव रानना होदों बेनिफ्राय उत्तर भटना हायार सेकेन्डारियाव रानना होदों नावकाटा हायार सेकेन्डारियाव रानना होदों दा बाखिखौनो आं रानजोबनो हायाखै हयथ' बिनि गेजेरावबो दा जिहेतु साहित्य सभा सफायदों जोंनि 64थि जिथु साहित्य सभा बे माबायाव मा नाम माबायाव डिमाकुसियाव जागोन बे डिमाकुसियावबो आं गांफा गांनै आं लानानै थांगोन बेयावबो आं होनायनि थांखिखौ लादों बे जायफोर माने फरायनो माने गोसो गुदुं बेयाव भियेटनामनि सोमोन्दै मिथिना मोनगोन भियेटनामा ओरैबायदि हादोर जाय भियेटनामाव जोंनि बे माने हसिमिना गावनो हारसिंनो माने माबानानै जुजिनानै बेयाव कमिउनिस्ट कान्ट्रि लानानै फैदों माने बिनि गासै थुलमुल भाबे कमिउनिस्ट कान्ट्रिखौ माबोरै लाना फैखो बेयाव मा माने पेग'डा जायखौ जोंफोर पेग'डा होनना जायखौ बुङो थानसालि होनना बुङो बे थानसालिनि सोमोन्दै बेयाव सुन्दरै मोजाङै लिरनानै दोननाय जादों बिजाबनि नामा जाबाय हसिमिननि हादोर हसिमिननि हादोर भियेटनामखौ नुबाय बे बिजाबखौ नोंथांमोना आं लिरदों आरो बेखौ नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव जोंहा मस्त' गिदिर लिरगिरि राखाव बसुमतारी बिथाङा बेखेवनानै लिरदों बेनिफ्राय गरेस्वर हायार सेकेन्डारि गरेस्वर कलेजनि भाइस प्रिन्सिपाल बिथां उमेश बर'आ बिनि समाव बिजिरदों आरो बेनिफ्राय दा बर्थमान आथिखालनि सेक्रेटारि वान अफ दा सेक्रेटारि बर' साहित्य सभानि डक्टर प्रणब ज्योति नार्जारि बिथाङाबो बेखेवनानै लिरदों बिथांमोननि बेखेवनाय मथेबा मोजां जादों होननानै बुंदों दा फरायगिरिफोरासो मिथिगोन आंथ' सानो बेखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि बुथुमनानै जुदि नायोब्ला फरायोब्ला निस्सय मोनथि मोनगोन भियेटनामनि अबस्थाफोरनि फारसे मोनथिनानै मोनगोन आरो बे खोनाखौ आंनि तरफनिफ्राय बुंबाय आं सानो जे जोंफोरो बेबायदि माने मावनानै आं दा बर्थमान खोब लिरगिरि गेदेर लिरगिरि होननानै आं बुंनो थानाखै खन्थाइबो आं लिरो गेजेर गेलेया खन्थाइ लिरो हारसायावबो लिरो आङो बर'आवबो लिरो ओमफ्राय हारसा मिडियामखौ जिहेतु जोंफोर फरायनाय गथ' नालाय बेफोरखौ जोंफोर लिरनानै फोसावदों आरोखि नोंथांनि बिजाबफोरखौ माबे मोनगोन आंनि बिजाबखौ आसलते आं बे माखासे बिजाबफोरखौ दा सिगांनो जायफोरा माने नै जिउ होननाय जिथु खन्थाइ आरो बेनिफ्राय जा माने सुंद' सल' खिथेर बे खिन्थु खिथेरा मोनसे बाथ्रा बै जेब्लानाखि बे दावराव दावसि माने एबसुदों आरो बेनिफ्राय बिएलटिजों जोंहा गरेस्वर मोनसे जाथाय जादों एकदम माने बिएलटिआ एबसुनि जिथु गरेस्वराव बिएलटिनि आरो एबसुनि गथ'फ्रा जेब्ला ज' जाना थानाय बेयाव मोनसे माबाया मा होनो ज' जानाय थानायाव एनडिएफबिआ सानसेखालि एकदम फैनानै गावफ्लंबायदोंमोन बे गावफ्लंफैनायनि सायाव मोनसे खोब मोजाङै थासारिनि सायाव लिरनाय मोनसे सुंद' सल' मोनसे दङ बेखौ नायोब्ला बै समनि गरेस्वरनि गासै माबाखौ
सावगारिखौ बेयाव मोननाय जागोन महरखौ मोनगोन आरो बेयाव मोनजोबगोन आरो ओमफ्राय सोर मा जादोंमोन माबोरै जायाखैमोन बेयाव मोननाय जागोन दा बे बिजाबखौ सिगां बहु बोसोरावनो माने जाबाय 2008आवनो माने माबानाय जादोंमोनथ' दिहुननाय जादोंमोन गतिके बियो मबा आं बै जोंनि मुरिफ्रावबो होदोंमोन गरेस्वरावबो होदोंमोन हयथ' दा मोनगोन ना मोनला खिथालाङा बाखि गावनिसो दखान गलाफ्राव दा मोनगोन ना मोनला मोनथिला सोरबाफोर लांबायसोना ना लाङाखिसैसो बेखौ मिथिया खिन्थु आंनि दा जिखुनु माने बै हुसिमिननि बेखौ आङो स्कुले राननो हानाय कलेजे राननो हानायनि राहाखौ खालामदों आरो बिनिफ्राय बिनि सिगाङाव जितु नरियाव थांनाय बे नरियाव थांनाय बिजाबखौबो आङो दखानाव आं होआखै कलेजाव आं कलेजे राननो हानायनि राहाखौ खालामदों आरो नरियाव थांनायखौ नोंथांमोना नायब्ला मोजां नांगोन बेयाव जायफोरा आंजों थांफानाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंहा डक्टर रनेन्द्र मुसाहारि बिथाङा माने मामोन बिथांनि भइस दोङो आनन्द वारिनि भइस दोङो आरो बेनिफ्राय प्रेसिडेन्ट राजेन बसुमतारी भइस दोङो उमेश ब्रह्मनि भइस दोङो बे भइसफोरखौ नुब्ला नोंथांमोना मिथिगोन जे नरवेनि आसलते थासारिया माब्रै बे खोनाखौ नोंथांमोना फरायब्ला मोजाङै माने मोनथिना मोनगोन आरोखि बे खोनाखौ नोंथांमोना मोनगोन बेबायदिखौ जुदि नायोब्ला फरायनाय जोंनि जायफोरा माने उथिबोनाय गथ'फोर प्रजन्म जायफोरा गोदानै उथिबोनाय गथ'फोर जायफोरा माने कलेजाव फरायनाय गथ'फोर जायफोरा लेक्सारार बिथांमोना फरायब्ला हयथ' नरवेनि फारसे मोजाङै बुजि मोनगोन हसिमिननि फारसे मोजां मोनगोन आरो बेनिफ्राय बे भियेटनामनि फारसे मोनथिगोन आरो मानोना जोंफोर भियेटनामाव थांनानै जों ओंखाम मोनजायाखिसै हरसेया बिसोर इंराजिबो बुजिया हिन्दीथ' बुजिखायानोखा असमियाथ' बुजिखाया बर'खौथ' बुजिखायानोखा इंराजिबो बिसोर बुजिया जों राइस होननानै बुंदों राइस होनब्लाबो बिसोर जोंनो राइसखौ जों होनो हायाखिसै जों अनला खारै बायदि जोंनो संनो हाबाय जों हरसे बै जानानै जोंफोर माने थानो गोनां जादों जोंहा माने भियेटनामाव बेबायदि अबस्था जादों आरोखि बिराद माने मोनसे गोसोखांथावना माबा बिनिफ्राय जोंफोर सेमफ्रामखौ बायना लाबोनानै जों हराव जाना थादों बिथांमोना आंनि लोगोफोरा सोरबा बिस्कुट बायबाय आं आरो माने समफ्रामखौनो बायना लाबोनानै जों राननानै हरसे जों माने माबा थादों आरो मा होनना बुङो लगन थानो गोनां जादों सोरबा सुबुंनो बे नोंथांनि हरिमननि नुथाय बे बिजाबखौ जुदि सोरनोबा नांगौ जायोबा माबायदि राहाय मोननांगोन आसलते आं दा डाइरेक्ट कन्टेक्ट खालामब्लाबो मोननो हागोन आं दा डाइरेक्ट कन्टेक्ट खालामोब्ला बिथांनो आं हरनो हागोन हरनायनि बेबस्था दङ आरो बिनिफ्राय बिसेसभाबे आं जिहेतु माने सानदों कनफारेन्स बायनायनि उनाव देग्लाय जिहेतु आङो श्रीलंकायाव थांनायनि मोनसे राहा खालामबाय थादों श्रीलंकायाव थांखांनायनि उनावनो हयथ' जोंफोर माने आं बे बिजाबखौ कलेजे रानना होनायनि बेब'स्था खालामगोन आरो बे जाबाय आंनि बिजाबखौ मोननायनि जिथु बेब'स्था बे बेब'स्थाखौ बेबायदि खालामनो सानदों आरोखि दा नोंथांनि न'खराव फेमिलियाव साबेसे जों आंनियाथ' आसलते आंहा फिसाला हानै दोङोमोन सासे गोदोरनि नामा जोंथि ब्रह्म उन्दैनि नामा देनाग्रा ब्रह्म देनाग्रा ब्रह्मआ माने पुलिस साब इन्सपेक्टरमोन बेनि उनाव बियो असि जादोंमोन गबर्धना माबायाव थानायाव गबर्धना थानायाव जेब्लानाखि उसि जायो उसि जानायाव बेवहाय बियो उसि जाना थानायावनो गारिजों एक्सिडेन्ट जाना बियो थैबाय थैनायनि उनाव दा बिनि बिहामजो बिनि बिसि आंनि बिहामजो जायो बिसोर दा गरेस्वराव थायो बे फिसाला खासे आरो फिसाजो खासे थालांदों बियो गरेस्वराव थायो आरो आंनि फिसाला गेदेरा थाफायो आंनि फिसाजो गेदेरा बिहामजो दोङो आरो गथ' साब्रै दोङो आरो आं दोङो आंनि बिसि दोङो जों बेखिना फेमिलि आरो दा आंथ' आजिरा मोनबाय नालाय 2020 सनावनो आं आजिरा मोनबाय आजिरा मोनना आं दा बिदिनो रायजोनि खामानि थुनलाइनि खामानि फिसा फिसौ बिदि आरो माबा माने थुनलाइनि बिखेखभाबे आंहा थुनलाइनि आरो सामाजिक खामानिखौ आं मावो आरो दा मुहुरिफोराव जोंफोर दा माने भेटेनारि दोङो जे स्टेट डिस्पेन्सारि दोङो जों बेयाव बर' साहित्य सभा आरो असम साहित्य सभानि जिहेतु न' लुबाय जों बेयाव थाङो बेयाव जोंफोर साहित्य सरसा खालामनायनि माबोरै बर' गथ'फोरखौ हारसा गथ'फोरखौ माबोरै साहित्य सरसा खालामनांगोन जों बिनि दा लाहार फाहार जों खालामगासिनो दं
जोंफोर मोनसे समन्वय कमिटि जों दादों आरो बेयाव जोंफोर माने बिबार माबा माबि बिबार बागानबो जों बानायगोन बेखौ गभर्नमेन्टआ जुदि जोंफोरखौ माङाय जुदि बिथोन माङाय जुदि सहाय होयोबा मदद होयोब्ला दा प्रमद बर' सार जेरैबायदि जोंनो होनाय बेबायदि उनाव जुदि जोंफोर बिथोन होनो जोंबो निस्सय बे मुहुनिपारा ओनसोलखौ एसे डेभेलप खालामनायाव माने मा लादों बेनिफ्राय आं गरेस्वराव थाङो जिहेतु आं गरेस्वर हायार सेकेन्डारियावनो फरायदोंमोन नालाय दा बेनिखायनो गरेस्वराव थाङो गरेस्वरनि मानसिफ्राबो आंखौ अनसायना लायो आं बेयाव जोंहा बर' लिटारारि ससाइटि मोनसे दङ गरेस्वराव बिनि आं भाइस प्रेसिडेन्ट बेयाव जोंफोर माने बोसोरफ्रोमबो जोंफोर माने बिजाब दिहुनो बे बिजाब दिहुननायजों आं बिखेखभाबे खोब मुखुब जायो मानसिफोरा लायो लानानै जोंफोर खन्थाइ आवरायो नङाबा जोंफोर मोसानाय मुसुरनाय खालामो बैसागोआव जोंफोर माबा खालामो बैसागो खुङो जोंफोर बे बर' राइटार ससाइटियाव दा बेबायदियै जोंफोर माने थांनानै दङ आरो सालायनानै दङ आरो